खुलुमबाय गासिखौबो ABCD YouTube चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। दिनै जों सावरायगोन गाहाय धोरोमनि खौरांफोर। फै बिदिब्ला जों सोंनाय फिननायफोरखौ नायलांदिनि। सेथि सोंनायाव दं In which place situated by कामाख्या टेम्पल कामाख्या थानसालिया बबेयाव दङ? Option A आगरतला, Option B गुवाहाटी, Option C शिबसागर, Option D हाजो। बबेयाव दङ कामाख्या थानसालिया? गुवाहाटीआव। Next Option 3 दं In which location situated the Mecca, India? भारतनि मक्का मस्जिदा बबेयाव दं? दिल्लीआव, लखनऊ, फतेहपुर, हैदराबाद। बबेयाव दङ मक्का मन्दिरा? लखनऊआव दङ। Next Knowladge represents the dancing picture of the which Hindu deity? Knowladge represents the dancing picture of which Hindu deity? A number Shiva, Option B Kartika, Option C Vishnu, Option D Ganesh। बिनि मा जागोन? Option A Shiva। Next In the mentioned which is known as the Light of Asia गाहायाव होनाय सोरखौ Light of Asia होननानै बुंनाय जायो? महावीर, स्वामी विवेकानंद, राजा राम मोहन राय, गौतम बुद्ध। बेयाव सोरखौ बुंनाय जायो? Light of गौतम बुद्धखौ बुंनाय जायो। Next In which location stated Golden Temple? Golden Temple आ बबेयाव दं होनना बुंदों? Option A पटियाला, Option D चंडीगढ़, Option C अमृतसर, Option D हरियाणा। बिना मा जागोन? अमृतसर। अमृतसरा बबे स्टेटआव दङ? पान्जाबाव दङ। What is the name of era Lord Ram? रामा मा मुगानिमोन? Option A दापर मुगा, Option B त्रेता मुगा, Option C ज्वालामुखी, Option D मोनसेबो नङा। मा मुगानिमोन? त्रेता मुगानिमोन। Which of the following Sanskrit language गाहायनि बबे संस्कृत राव? कुशान्स, मायुर्स, गुप्तस, इन्डो-ग्रीक्स। Option C गुप्तस। गुरु ग्रंथ साहिब which Sikh person composed? गुरु ग्रंथ साहिबखौ सोर सिख गुरुआ रनसायनायमोन? Option A गुरु रामदास, Option B गुरु देव बाहादुर, Option C गुरु अर्जुन देव, Option D गुरु नानक देव। सोर दिहुनदोंमोन? गुरु अर्जुन देव। In which goddess Hindu religion trans like of God? हिन्दु धोरोमाव सोरखौ मोदायफोरनि राजा होननानै गनायनाय जायो? Option A ब्रह्मा, Option B विष्णु, Option C शिवा and Option D इंद्र। सोरखौ बुंनाय जायो? Option D ब्रह्माखौ इंद्रखौ बुंनाय जायो। लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो नेक्स्ट भिडिअखौ गोजोन्थों।